लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जानो गोनां दं बेनिनो ससियेल साइन्स पार्ट इउपि पार्ट एबा पेपार 2 निफ्राय लाबोनाय जादों। दा ससियेल साइन्सनियाव जोङो गोबां भिडिअ बानायखांबायानो आरो बेखौबो सम थोस्लाबोबा नोंथांमोननि थाखाय बेखौ सिलेबासखौ जा हायो कमप्लिट खालामनो नाजानो नागिरदों आरो बेनि अनगायै जोङो बड' पेपार मोननायखौ कमप्लिट खालामबायानो माने मोननै फिसा फिसा इउनिटल'सै आरो बे इउनिटखौ जों सावरायलांबाय थागोन बुंगासिनोखा नोंथांमोना अलरेडि भिडिअ एसे सिगाङाव मोनबाय। दानिया जोङो ससियेल साइन्स पार्टनिफ्राय आं खिन्थानो नागिरदों नैबेवहाय जोङो नैबे पइन्टखौ कमप्लिट लानो नागिरदों। डेडिकेटेड भिडिअ बियो मोनसे जोबोद माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननो लाबोनाय जादों। सलार सिस्टेम, स्टार्स, प्लेनेट्स एन्ड सेटेलाइट बेखौ लाबोनाय जादों। बेनिफ्राय जोङो मा होनदों बेनि अनगायैबो सिगाङाव जों गोबां गुबुन गुबुन भिडिअफोर लाबोखांबाय होनदों। दानिया फैदो गोबाव खालामाजासे जों थांदिनि नायनि मा दङ सलार सिस्टेम एबा सानखौरां। बर'आव जोङो सानखौरांखौनो हमनानै लादो, बेखौनो बुंबाय थायो जिहेथु बिजाबफोरावबो बेखौनो बुंदों। दानिया फार्स्टनिफ्राय जों नायनि गोरलैसिन बयबो मिथिनाय बायदि बुहुमा साननि सोरगिदिं गिदिंखननो बेसेबां सम लायो होनदों। सानखौ खनसे गिदिंखांनो अर्थात बोसोरसेयाव बेसेबां एक्जाक्ट सम थायो बेखौ जोङो सोंदों। 365 डेज 365 सान बेखौथ' बयबो मिथिगौ। बेनि अनगायैबो जोंनानो 5 आवार्स 5 घन्टा लायो, 48 मिनिट्स लायो होनदों आरो 45 to 47 सेकेन्ड लायो होनदों। मेक्सिमाम 47, ओंखायनो बेखौ 47खौनो मालाबा हमनानै लायो 47 सेकेन्ड एक्जाक्ट होननानै। अर्थात 47 थायोबा बे जासिगोन नोंथांमोननि थाखाय। बेनिफ्राय मिनिटआ 48, 5 आवार्स 365 डेज आरो बेनो 5 आवार 48 मिनिटजानो 4 इयार्सजों 24 आवार्सआनो जाफ्रामहैयो। ओंखायनो सानसे बारायहैद्रो, जायनि थाखाय जोङो फेब्रुवारि दानाव लिप इयार हमहैनाय जायो आरो बेनि थाखायनो नैबे ससे लान्जायनि थाखायनो जोङो ससे सानब्रै बोसोरब्रैजों सानसे बारायदेरहैनाय जायो आरो बेनिफ्राय फेब्रुवारि दानाव 29 सान लानानै लिप इयार बारायगा बोसोर जेखौ बर'आव बुंदों लाहैनाय जायो। 366 डेज जाहैनाय जायो आरो बे जायखौ जोङो जाय इयारखौ 4जों डिभाइड खालामनो हायो बेनो जायो, जायखौ जोंनाव मोनसे फर्मुला दङमोन। बेनिफ्राय नायदो बेखौबो सोंनो हागौ, जोङो थाल लानांगोन नेक्स्ट माबे बोसोरा लिप इयार जागोन होननानै सोंनोबो हागौ। होमबा हथात जोंनाव 2026 फैबाय, दा 26आथ' 4जों डिभाइड जाया, होमबा जोंना मा जाहैगोन 27आबो जाया 28आ जाहैगोन। 28आ 2028आ जाहैनो हागौ ना। नायदो बेखायनो मा जोंना बबे इयारा जाहैगोन, एबा सिगांनिखौ सोंनो हागौ लास्ट लिप इयारा माब्लामोन बेबायदि सोंनो हागौ। अब्ला जों खेल लादो माबेया मामोन 4जों डिभाइड जायो। बेनिफ्राय नायदो जोङो गुबुन गुबुन ग्रहफोरनि सानखौ गिदिंनो हानाय समखौ दानिया नोंथांमोननो डिटेल्सै डेटा लाबोना होफैदों। बेयाव नायदो जोङो बेखौ लानांगोन। बेखौ नोंथांमोना नुदों से मार्किउरि एबा बुधआ 88 सान 88 डेजल'। भेनास शुक्रआ जाहैबाय 225, आर्थ बुहुमा जाहैबाय 365, मार्स मंगल 687 डेज, जुपिटार एबा बृहस्पतिया 12 बोसोर 12 बोसोर, सेटार्न एबा सनिया 29 बोसोर, इउरेनासआ 84 इयार्स आरो नेपचुनआ 165 इयार्स होनदों। दा बे मोनसे ग्रहफोरनि सानखौरांनि एबा सान नखरनि बेखौ मा होनो बुहुमना सानखौ गिदिंनो हानाय समफोरखौ जों गोसोआव लानांगोन आरो। दाना सान आरो गावनि राजा लामायाव, जों राजा लामा बुङो बर'फ्राव गेलेक्सिखौ होननाय जादों। राजा लामा बुङो फाखोसे गिदिंखननो खनसे बेसेबां सम लायो होनदों। बे सम लानायखौ मा होनदों कस्मिक इयार, जेखौ इंराजियाव बुंदों सोरां बोसोर। बिजाबफोराव मख'नाय दं, ओंखायनो आं बेखौ होनदों। आंनिफ्राय बुंनाय नङा बियो, कस्मिक इयारखौ सोरां बोसोर होननाया बिजाबफोराव मख'नाय थायो। बेनिफ्राय बुहुमनि लावसिन अक्ष' हांखोआ माखौ बुङो, बिषुब हांखो एबा इकुवेटर। दा बे इकुवेटर एबा बिषुब हांखोआ मा बेखौबो गोसोआव लानांगोन आरो बिनि डिटेल्सै जों लानांगोन। नैबेयाव दङ फार्स्टआव जोंना इउनिटआव आवार आर्थ साइज शेप मसन बाव दंखायो नै लेटिटिउड लंटिटिउड। लेटिटिउडआनोथ' जोंना अक्ष' हांखो, लंटिटिउडआ द्राघिमा हांखो। दा बेखायनो बेखौ फुरा डिटेल्सै हाबनानै मोनसे लानांगोन आरो। दा बेखायनो आं बेखौ कुइसन मोनसेल' सोदों, जिहेथु बुहुमनिनोखा दंखायोखाय। बेनिफ्राय आं बेखौ आरो सोंला, बेनिफ्राय गोबां सोंनांगौ दङ। दा साननि बैसोखौ हमनाय जायो बेसेबां 4.6 बिलियन बोसोर, जायखौ 460 क्र'रफ्राम हमनाय जायो आरोखि। सानखौरांनि देरसिन ग्रहआ मा होनो बृहस्पति,
देरसिनथार ग्रह महराव आरोखि महराव देरसिनथार। दा बेखौ डिटेल्सै लाबोदोंलाय नैबे मोनसे मा सानखौरांनि ग्रहफोरनि गिदिरनिफ्राय फिसासिन अर्थात फिसानिफ्राय गिदिरसिम जोङो साजायनाय आरोखि। गिदिरनिफ्राय लांदों बृहस्पति देरसिन, शनि, इउरेनास, नेपसुन, बुहुम, शुक्र, मंगल आरो जोबथायाव बुधआ फिसासिन होनदों। आरो फिसानिफ्राय गिदिर लायोबा बुधनिफ्राय फारियै मंगल, शुक्र, बुहुम, नेपसुन, इउरेनास, शनि आरो बृहस्पति होनदों। जोंना होमबा गिदिर फिसाखौ जों लानांगोन। बृहस्पतिया देरसिन, बुधआ फिसासिन। बेनिनो गेजेराव समान समानफ्रा मा बुहुमा मा होनो शुक्र ग्रहजों समानफ्राम होनदों। बुहुमा शुक्र ग्रहजों समानफ्राम होनदों, खाथि खाथि देरसिन महर साइज महराव आरो मंगल ग्रहआ बुहुमनि खाथिसिनाव दङ होनदों ग्रहनि गेजेराव होनदों। अखाफोरखौ होनाय जायाखै, अखाफोरा जोंना ग्रहसासो मुनसो, बेखायनो बेखौ होनाय जायाखै। मा मंगल ग्रहआ बुहुमनि खाथिसिनाव दङ होननाय जादों, बेखौ लादो। दानिया ग्रहफोरनि ग्रहसाफोरखौ दिहुननाय नैबे मोनसे, बेखौ मोनसे मोनसे सोङासै, थख' नट्स टाइप लाबोबाय नोंथांमोननि थाखाय। नट्स टाइप होबानो गोबां नट्स हाबनानै थायो। MCQ होयोबा मोनसे पइन्टखौ मोनसे कुइसन सोंनाय जायो। ओरैबायदि गोलाव आं लिरनांगौ जागोन आरो नोंथांमोनाबो बेखौनो जोबोद बुरजा मोनदों सानगोन, एसेल' थांगोन। नाथाय दा बे 20टा कुइसन दिहुनबानो जोबोद बुरजा पेज जानो नागिरो MCQ होबा, ओंखायनो नट्स टाइप लाबोनाय जायो। गोबां माखासेया MCQ होनो थिनो, नाथाय MCQनिफ्राय नट्सआ साबसिन। बेनिफ्राय नायदो ग्रहफोरनि ग्रहसाफोर होनदों। सेटेलाइटफोरा मा एबा मुनफोरा मा बुहुमनिखौथ' मिथिखाबाय, अखाफोर, जाय अखाफोरा बुहुमनि 3,83,400 किल'मिटारफ्राम होनदों बुहुम आरो अखाफोरनि जानथाया। दा बे मोनसेल' दङ जोंना बुहुमा ग्रहसाया। बेनिफ्राय जोंना दङ बृहस्पतियाव जोंना गोबां दङ होनदों, नाथाय 70+ दङ होदों। इन्टारनेटाव सार्च खालामनानै नाय, बिनि 4 बा 4याल' जोबोद इम्परटेन्ट होनदों, जायखौ आं नोंथांमोननो खिन्थादों। बे जाहैबाय बेनिफ्राय इउर'पा, बेनिफ्राय गेनिमेड मा बुङो जायो नोंथांमोना नायदो। बेनिफ्राय केलिस्ट, बिसोरो आरोखि। दानिया बेयाव इम्परटेन्ट बाथ्राया मा, इउर'पा, गेनिमेड, केलिस्ट, बे मोनथामखौ गेलिलि बिथाङानो 1610आव दिहुननानै गालांदों एबा संनानै गालांदों होननाय जादों। ओंखायनो बेनिनो मुङाव बे सेटेलाइट मोनथामखौ गेलिलिनबो बुंनाय जायो होननाय जादों। गेलिलिन सेटेलाइटफोरा बबेया होननानैबो सोंनांगौ, बा गाहायनि बबेया गेलिलिन सेटेलाइट नङा होननानैबो बुंनो हागौ, माबा मोनसे आरोखि। होमबा जोङो बृहस्पतिनिखौ लानांगोन, मानोना एभ्रि इयार मोनफा मोनफा सेटेलाइटखौ सोंबोबाय थादों। शनिनिखौनो बांसिन सोंदों आरो बेबो खननै जाबाय सोंजानायानो, टाइटानानो खननै जाबाय। शनिनियाव टाइटान दङ नै, बेनो खननै जाबाय। दा ओंखायनो दानिया नायदो शनि ग्रहनि थाखाय जोंहा मा ग्रहसाफोर दङ नाय, टाइटान, रिहा, बेनिफ्राय लेप्टास, बेनिफ्राय डेयन, टेथिस, बेनिफ्राय एनसेलेडस, मिमास, हाइपारियन आरो फबि। बिसोरो गासिबो लाथारनांगोन शनिनिखौबो। शनियानो बांसिन सेटेलाइट बा ग्रहसाफोर थाजायना 140+ दं होनदों। बेनिफ्राय जोंना नैबे मोनगुआ मेजर होननाय जादों आरो बे मेजर होना दोनदों, बेखायनो बेखौ लानांगोन। आरो टाइटानखौनो सोंबायानो थायो, दा गुबुनखौबो सोंनो हागौ। नायदो इउरेनासनिखौ नायदो, गासै बेयावबो गोबां दङ, नाथाय 4 मेजर दङ होनदों। बे जाहैबाय मिरिन्डा, एरियेल, बेनिफ्राय बेखौ मा होनगोन उम्ब्रियेल, UMBRIEL, बेनिफ्राय दङ टाइटानिया आरो बेनिफ्राय अबेरन। बिसोर 4खौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नेपसुनाव दङ 3 जोङो सेलेक्ट खालामदों, बेखौ मेजर होदों जिहेथु, ट्राइटन, बेनिफ्राय प्रटियास आरो बेनिफ्राय नेरिड, बे 3खौ होनाय जादों। आरो मंगल ग्रहनि थाखाय सोंगोन। मंगल ग्रहआ 2ल' ग्रहसा दङ, बेनिनो मोनसेया जादों फबस आरो गुबुन मोनसेया जादों होननानै अपसन होनो हागौ होनदों। बा फबस आरो डिमस, गोसोआव लाखानांगोन जोङो फबस आरो डिमस। मानोबा कमनखौनो सोंगोन गोरलै हिसाबै, बा
टेटसो हिसाबै गुबुन गुबुन APSC UPSC लेभेल गोब्राब फैनाय नङा। दानिया बुध आरो शुक्रहा गावनि असे ग्रहसा गैया बेखौ गोसोआव लादो। माखासेया दंजोबसै, ग्रहसाया माखासेया गैला। अखाफोरखौ नायबिजिरग्रोनो हानाय सुबुङा सोरदों? गेलिलिअ गेलिलि। गेलिलिया अखाफोरखौ दङ होननानै, अखाफोरा जे बुहुमनि ग्रहसा होननानै सिनायथि जेनदोंमोन 1909 होनदों। 1909 1909 आरो बे 1909नि जोबनायथिं हथात डिसेम्बर मान्थथिं जानानै कमप्लिट फोसावजानाया जाहैदोंनो 1910 बे जानुवारि फेब्रुवारि मान्थआव जाहैदों होनदों। ओंखायनो मा होनदों? माब्लाबा 1909 अपसन थागोन, 1910 अपसन थागोन होनदों। दा एक्जाक्टआ 1909 खौनो होबानो जाबाय। 1909 थाबा 1910 थाया जानो हागौ, नाथाय 1909 गोसोआव लादो आरो। जेखौ संजेनदों बेखौनो लानांगोन नालाय जोङो। दानिया नैबाव अखाफोराव थांनायफोरनि डिटेल्स लानो नागिरदों, मानो नांथारगोन जोंनो। अखाफोराव थांजेनग्रा सुबुङा नेल एल्डेन आर्मस्ट्रं। नेल एल्डेन आर्मस्ट्रं, बेखौ गोसोआव लानो, नेल आर्मस्ट्रंल'बो होनो। 1969 थांदों, नासानि थ्रुयै थांनाय जादों। रकेट एबा मिशननि नामा जाहैबाय एप'ल' 11 बेजों थांनाय जादों। जोङो जायखौ एप'ल' 11 मिशन होननानै मिथिनाय जायो। नेल आर्मस्ट्रंना 1969। बेजोंनो एखे समावनो थांबावदों, खुब 26 ना 29 मिनिट्स बेनि उनावहायनो ओंखारहैफिनबावदों सासेबाव बिथांजोंनो। बे जाहैबाय सेकेन्ड आथिं हैनाय जाहैबाय बियो बाज एल्ड्रिन बिथाङा, बेबो 1969। ओंखायनो आरो बेनाबो मिशना एखेयानोखा, एप'ल' 11आनोखा। बेनिफ्राय थामथि अखाफोराव थांनो हानाय सुबुङा सोर होनदों? बे जाहैबाय, नोंथांमोना नायदो, थामथि अखाफोराव थांनाय सुबुङा चार्ल्स पेटे कनराड। बे चार्ल्स पेटे कनराड बिथाङा, आरो बिथाङा मिशन 12आव थांनाय जादों। मिशन एप'ल' 12 आव थांदों 1969। बेबो 1969आवनो साथाम थांदों। लिस्टखौ नायबा नुगोन नोंथांमोना नेटआव। बेनिफ्राय गासै टटेल दासिम अखाफोराव आगान हैनाया जाहैबाय मा? गासै 12 जन होनदों। 12सा थांबायनो दासिम, बेनिफ्राय थांथ'वाखिसै। लास्ट थांनाया जाहैबाय नैबे हेरिसन स्मिथ। बेखौ नायदो, एप'ल' 17 1972आव थांनाय एप'ल' 17 बिथांनिया मिशना, बेखौ नायदो। बेनिफ्राय भारतनि गिबि अख्रां दावबायारि होनदों, अख्रां दावबायनायसो बेयो। अख्रां दावबायारिया जाहैबाय जोंना राकेश शर्मा। जों बेखौ गोसोआव लानांगोन। 1984आव थांदों बिथाङा। मिशन सयुज T11 SOYUZ T11। बिथाङा अशक चक्र बान्था मोनदों बिथांनि बे खामानिनि थाखाय। राकेश शर्मा, गोसोआव लादो। कल्पना चावला माब्ला अख्रां दावबायदोंमोन बेखौ गोसोआव लानांगोन जोङो। कल्पना चावलाया माब्ला अख्रां दावबायामोन? बे जाहैबाय जोंना मा? नैबे मोननै दावबायदों बिथाङा, खननै। जाय मामोन? इण्डियान आमेरिकान, भारताव जोनोम जानाय आमेरिकानि जानानै नासानि थ्रुयै खामानि मावनाय। STS-87 बेनि मिशन नाम, बेजों 1997आव थांदों। आरोबाव खेबसेबाव STS-107 जों खनसे थांबावदों 2003आव नासानि थ्रुयै। आरो बे 2003आवनो मा? एक्सिडेन्टजों थैनांगौ जादों आरो 2003आवनो। बेनिफ्राय ग्रहनि बिदुंखौ माजों सुनाय जायो? इउनिटआ फोरमायनाया केल्भिन, बेखौ गोसोआव लादो। इउनिट। बुहुमनि खाथिसिन स्टार होननानै जोंबा माखौ बुङो होनो जों? बे जाहैबाय मा? सानखौनो बुंनाय जायो होनदों। सानानो बुहुमनि खाथिसिनाव थानाय मोनसे हाथरखि होनदों। गोजोंसिन हाथरखिया मा होनो? साइरास ए, बेखौ गोसोआव लादो। गोजोंसिन हाथरखि। साइन्टिफिक नेम आल्फा केनिस मेजरिस। साइन्टिफिक नेमा आल्फा केनिस मेजरिस होनदों। आरो साइरास ए, बेनि अरिजिनेल नेमा। बुहुमनिफ्राय नुनो मोननाय अखाफोरनि खाथिसिनाव थानाय देरसिन हाथरखिया मा होनदों? अर्थात जों मेगनजों अखाफोरनि अनगायै जेसेबां नुहुरो हाथरखिखौनो साननानै लाजोबो। आरो हाथरखि बादि अखाफोरनि खाथियाव थानाय गिदिरसिन हाथरखि मेगनजों नुहुरग्राया मा होनना जेने बेखौ सोङो होनदों। सिटेटआवबो सोङो बेखौ। बे जाहैबाय शुक्र ग्रहसो, हाथरखि नङा एक्सुवेलि, शुक्र ग्रह होनदों, भेनास। जायखौ जों बर'फ्रा अलंबार होनना बुंनाय जायो, अलंबार।
भारतआ अखाफोराव दैथायहरनाय ग्रहसाफोरा मा मा होनदों नैबे गोसोआव लानांसिगोन दा नैबेखौ भारतआ अखाफोराव दैथायहरनाया फार्स्ट चन्द्रयान 1 खौ दैथायहरदों 2008 22 अक्ट'बराव बेखौ मानिफ्राय STSC SHAR श्रीहरितकानिफ्राय जायगानि नाम इसोरखौ सोंनाय नङा श्रीहरितकाखौल' गोसोआव लाबानो जाबाय जाय मामोन ISROनिफ्राय दैथायहरनाय जादों साइन्स एन्ड एक्सप्लरेसन बेनि खामानिया थाइबा नेक्स्टआव जोंना ओंखारदोंमोन चन्द्रयान 2 चन्द्रयान 2आ 2019आव ओंखारदोंमोन लन्च खालामनाय जादोंमोन 22 जुलाइआव बेखौ सतीश धावन स्पेस सेन्टार अन्ध्र प्रदेशनिफ्राय होनाय जादोंमोन आरो बेखौ मिशन फेल होनाय जादों मानोना बियो टेकनिकेल मिस्टेक एबा माबा मोनसे जाहोननि थाखाय क्रास जादोंमोन जायखौ ISROआ दैथायहरदों बिनिनो फिन खिथेर होखानो जोंना मा लेटेस्ट बेखौ लाथारनांगोन जोङो चन्द्रयान 3 दैथायहरनाय जादोंमोन जोंनिया मा बेखौबो सतीश धावन स्पेस सेन्टार अन्ध्र प्रदेशनिफ्रायनो दैथायहरनाय जादों 2023 14 जुलाइ 2023 नि 14 जुलाइआव बेबो ISROनिफ्रायनो चन्द्रयान 3 बेथ' बावाखै निउसानो जों बयबो मिथिबाय बे भारतआ सोलोंथाइनि थाखाय दैथायहरनाय ग्रहसानि बेखौ सोङो मालाबा सोलोंथाइनि थाखाय माने डिसटेन्स लार्निं बे गोजाननिखौ सोलोंनो थाखाय नों रुरेल आरो आरबान मोननैनि गेजेराव सोलोंथाइखौ फाराग गैया खालामनो थाखाय मा इडुसेट दैथायहरनाय जादोंनो जोंना सेटेलाइट इडुसेट गोसोआव लानांगोन आरो इडुसेटनि गुबुन मोनसे मुङानो मानो GSAT3 बेनि गुबुन मोनसे मुङा ओरैनो इडुसेट होननानै लानाय जायो ISROआनो दैथायहरदों 2004आव 20 सेप्तेम्बराव लन्च खालामनाय जादों 2004नि 20 सेप्तेम्बराव इडुसेट माने इडुकेसनेल सेटेलाइट होननाय जादोंनो आरो बेखौबो सतीश धावाननिफ्रायनो दैथायहरनाय जादों सतीश धावान अन्ध्र प्रदेशजों दा जेखौ बुंगासिनो बेनो आरो बेखौ मा सोलोंथाइनि मोनसेल' दैथायहरजानाय एबा गिबिसिन दैथायहरजानाय जोंनि भारतनिफ्राय सेटेलाइट होनदों इडुसेट GSAT माबा मोनसे नाम इडुसेटनि गुबुन मोनसे मुङा माबो होननो हागौ नालाय ओंखायनो बेखौ गोसोआव लानांगोन आरो दा बे आसा खालामो नोंथांमोननो बेखिनि नट्सखौ मोजां मोनदों जानो हागौ नोंथांमोना शेयार खालामनानै गुबुनफोराबो मोनथिनायनि थाखाय ओमफ्राय बेनिफ्राय गुबुन गोबां भिडिअ दंखासै ससियेल साइन्स प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो जाबाय बर' ग्रामार एबा बर' पार्टआ मोननैबो जोब्बायानो बेखौबो नोंथांमोना बर' रावखान्थियाव थांनानै नायनो हानाय जागोन मिजिंथियो इसोरनि अननायाव बा नोंथांमोननि थाखाय बे पइन्टनिफ्राय बेफोर जेसेबां होनाय दङ नट्स बेनिफ्रायनो दाननानै 1 मार्क्स बा 2 मार्क्स केरि खालामनो हागोन 1निफ्राय 2 फैया 1 मार्क्सजों फैनो हागौ इउनिट मोनसेयाव हिसाबावनो जों गोबां साब इउनिट थायो ओंखायनो माब्लाबा कुइसनानोबो फैयाबो जानो हागौ गोबां जोंना इउनिट दङ जाहैबाय जिअ'ग्राफियावनो नै गोबां फिसा इउनिट दङ ओंखायनो सलार सिस्टेम हिसाबै दानथारनांगौ बेखौ 1 इउनिट 1 माने साब इउनिट हिसाबै 1 मार्क्स होथारनांगौ एक्सुवेलि होनोबो हागौ 1 बा 2थ' आसा खालामजाया 1आनो जाथारगोन आरोखि बेनिफ्राय आवार आर्थ साइज सेप मसन बेनिफ्राय 2सो फैनो हागौ बेफोरखौ मोनफा मोनफा लासै लालांनो नाजागोन गोबां सम नांगौ गोबां खस्थ' खालामनो गोनां दङ ओंखायनो लासै आवगायलांनो नाजागोन आरो दा बेखिनि एसेनोसै गुबुनफोरनोबो शेयार खालाम एसेनोसै गोजोन्थों